हे गाइस, खुलुमबाय। आंनि गोदान भिडिअआवहाय आंनि अननाय आरो मोजां मोननाय आङो बयनोबो जासिहरग्रोबाय। जानो हागौ नोंथांमोनहाबो मोजाङै दङ, आंबो मोजाङै दङ। दिनै हेपि क्रिसमास। जोङो एसे फिथा जाहैनो नागिरदों आरोना लोगोफोरनाव। आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालायनो सानदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, स्किप खालायालासे नायदो लोगोफोर। दा नुलां मोनगोन जों सोरनाव हाबगोन। लोगोजों आंजों ओंखारबायना, साखा फारा जाबाय। आङो दा ओंखारनानै रेडि जाबाय, दा थांनोसै। बिदिबा नायलांबाय था आंनि भिडिअखौ जोबजासे। आङो जोबोर हेपि आरोना बर'दिननि थाखाय। जोङो एसे मोसाबायबो, रंजाबायबो, एसे बेरायबायबो आरो फिथाबो जाबाय। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर। भिडिअखौ आङो न'निफ्रायनो स्टार्ट खालायबाय। चलो बिदिबा नायलांबाय था। बर'दिननि नै जोंहा फिथा जानोसै। नै फिथाया साहाया कफि साहा, नै गयाबो रेडि आरोना। नायलांबाय थादो सोर सोरनाव हाबनाय जायो। बर'दिननि एसे गिदिंसै आरो साहा लोंनो थाखाय, फिथा जानो थाखाय। साहा लोंबाय नै एबार। फिथाबो जानोसै। जा गोथाव जादों, बरिया। जोंहा लोगोआ जा गोथाव फुदुंदों। आरो नै फिथाबो जाबावनोसै। नायलांबाय था दा सोर सोरनाव हाबनाय जायो। जागोरनि लोगोफोर। मिलाव होनाय ना मामोन? मिलाव होनाय, मिलाव होनाय ओमफ्राय आखाइजों सौनायनो। ओंखायनो गोथाव जादों। सौनाया साबसिन जायो। जोङो फिथा जानो थांगासिनो दं, नै लोगो जानो थाबायगासिनो दङ। न'खरसेनाव जानानै फैबाय आरो, ओमफ्राय एबार न'खरसेनाव हाबहैनोसै, थाबायगासिनो। लामाया नै थिला थिलि। फिथा जानो फैबाय जों आरोना। दा नुसिगोन ना फिथायावहाय। दा एटेन्ड जाथ'ला, दोनथ'नोसै। सौफैबाय जोङो फाइनालि फिथा जानो फैनाया आरोना। फारसे हायावसो फिथाया, ओमफ्राय सौफैथ'वाखै दाबोसिम। जों जिरायना दंगासिनो आरोना लोगोजों। हाय हेपि क्रिसमास। लाजिनो लोगोफ्रा। हेपि मेरि क्रिसमास लोगोफोर। लोगो जिरायनानै दङ, साहा नेदों, बे फिथा नेदों माला लाबोगोन होननानै। ओमफ्राय आंखौ नाहरना मिनिगासिनो दङ जासुलि। ओमफ्राय जाबाबो फुंनो रोङा, ओंखामखौथ' जाखायानो, एसेल' जायो ओंखामखौ। ओंखामखौनो एसेल' जानो हायो बे, हामलांबाय मानसियानो रानलांजोब्बाय। फिथा जानोसै नै क्रिसमासनि। एलाय साहाबो लोंसै। नायलांबाय था लोगोफोर। नै न'खरसेनाव फैबावबाय जोङो। बरिया जादों। आदाखौ नुयो। लोगोफोर आङो जा साहा लोंखायोना, गाइखेर साहा होनबाथाय जाज्रोमखानै नोगोर गाइखेर लोंबाय, उदैयाव गारि खारसिगोन। माइब्रा साहा, गाइखेर साहा, सिबिं खारदावसिगोन आरो सौग्रावसिगोन। दामानिथ' जा बेदर जानाय जादों, एसे फुंसुलायबाय दासान्दि बेदर जायै जायै। दाथा अन खालायफैदों। ओरै गोबाव बिबारा नै जा समायनाखा नुनानै आंहा नै आराम फटक लाफैबावबाय। बेयावहाय जों फिथा जानो फैदोंमोन आरोना, ओमफ्राय बिबारखौ जा समायना नुबाय। मोजांथार बिबारा। हेपि क्रिसमास। फिथा जानो फैनाय बिबारखौ नुनानै ओमफ्राय माबाबावबाय। फैफेरथाराखैमोन आङो, दिनैसो फार्स्ट फिथा जानो। एकदम हाजो सेरावसो फैदों जोङो। आरो এটা সেকেন্ড आरो फोरটা लेबु बिफांबो दंसोयो नै। लेबु थाबायनानै आथिं साजोब्बाय लोगोफोर जोंना। थाबाय थाबाय। दिनैसो फार्स्ट टाइम ओरै फैदों नालाय गासिबो नायदिंजोब्बाय आरो आंना। फैफेरथारा खाथिबाबो। लामाया बेजों थाङो आरोना, हाजो सेरावसो बिसिना न'आ। आयौ नै बिदिसो हरनांगौ। मावजिया बरिया। आयौ सानैजों जा बुरजा जाबाय जोङो, आरो बांसिन जाबाय खोमा। ओरै तामाका गारि खि गारि नै। आयौ गोजौनिफ्राय जा मोनथाखायोब्ला। ए। जा मोजां।